खुलुमबाय इनसाइड एनिनि बर' रादाबखौ फरायदों आं सुक्रजित बसुमतारिया। मोनसे दुखुनि रादाब। थांनाय हराव मोनसे जाब्रबथाय जायो। बे जाब्रबथायाव साब्रै सुबुङा जिउ गोमायो। मख'जाथावदि थांनाय हराव कमलपुर बियाबनि एमएलए दिगन्त कलिताखौ लोगो हमखांनानै थांफिननाय समावनो बे जाब्रबथाया जायो। बरदांगिरि खुसि पन्चायतनि सिमलिगुरिनि सा 12 सुबुङा टेम्पुजों फैनानै कमलपुर बियाबनि एमएलए दिगन्त कलिताखौ लोगो हमनानै थांफिननाय समावनो गंसे एम्बुलेन्सजों सौग्रावो। शुक्रबारखालि हराव मोनसे दुखुनांथाव गारि जाब्रबथाय जायो। कमलपुर बियाबनि एमएलए दिगन्त कलिता बिथांखौ बायहाथायाव थानाय बिजेपिनि मावख'आव लोगो हमनानै थांफिननाय समावनो बे जाथाया जायो। मख'जाथावदि बरदांगिरि खुसि पन्चायतनि सिङाव थानाय सिमलिबारि गामिनि सा 12 सुबुङा टेम्पुजों एमएलए दिगन्त कलिताखौ लोगो हमखांनानै थांफिननाय समाव बिहदियायाव गंसे एम्बुलेन्सजों सौग्रावलायो। बे सौग्रावनाय जाथायाव साब्रै सुबुङा जिउ गोमायो। एम्बुलेन्सनि सालायग्राया जौ लोंनानै सालायनायनि थाखायनो बे जाब्रबथाया जादों होनना साननाय जादों। थैनाय सुबुंफोरनि मुङा जाबाय बिमला बर', बिलाइस्रि ब्रह्म, तुफान बर' आरो बगिबाला बर'।